खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड एफेयार्सआव बरायनाय जाबाय। दासिम जोंनि आखायाव मोननैसो रादाबफोर दं। रादाबखौ फरायथिदों आं पमि दैमारिया। मैया अरुणाचल प्रदेशआव आर्मि गारिया गोग्लैनायनि जाहोनाव सासे इन्डियान आर्मिनि जिउ गोमायो आरो गुबुन साब्रैया जोबोद सिरियास होनना खौराङाव मोनथिनो मोन्दों। गारियाव गासै 11 जन दंमोन, बिसोरनि मादाव 6 जना जेबो जायाखै होनना मोनथिनो मोन्दों। इउपिपिएल गभर्नमेन्टआ बिटिआर खुंथायखौ गाहाम मेहेर गोनां खालामनो एबा जौगानाय खामानि मावनो दिनै सानै एमसिएलएखौ एमआव बिबान होबाय। मुङा फारियै धनजय बसुमतारी, विल्सन हासदा। शिबसागरनि एमएलए बिथां अखिल गगैआ भेक्सिनखौ रायजोआव थाबैनो गासैनोबो रानना होनांगौ होनना दाबि खालामदों। आसाम बुक अफ रेकर्डआव मुं सोरजिनो हादों। बिथां क्रुसु रामसियारिआ गुबुन गुबुन गेदेमा सुबुंफोरजों लोगोसे बायदि बायदि सावगारि एरनानै मुंदांखा जानो हादों आरो आसाम बुक अफ रेकर्डआव मुं सोरजिनानै हारिनि मुं लाबोनो हादों। उदालगुरिनि सासे आइजोआ मोसौ फिसिनानै जाफुंसार जानो हादों। बिथां बासन्ति बर'आ उदालगुरि जिल्ला बेन्दोंआव थानाय फोरगाव 2 नं ततलापारा गामिनि होनना मिथिना मोननाय जादों। जोबनायाव नोंथांमोना दासिम जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लागोन। मानोना रादाबजों लोगोसे जिके, कारेन्ट एफेयार्स आरो सुंद' सल' बाथाफोरखौ खोनासंनो मोनगोन। एसेनोसै, गोजोन्थों।